स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। दिनै गुबुन गुबुन फरायसालियाव फोरोंगिरि सान फालिनाय बायदिनो झारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै झारबारि इउ.एन एकाडेमियावबो फोरोंगिरि सान फालिदों। दख'रा एबसुनि आफादगिरि परशुराम बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय झारबारि इउ.एन एकाडेमि फरायसालियाव फोरोंगिरि सान फालिनाय हाबाफारियावनो हांख्रायनाय बायदियै गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया बाहागो लायो आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा फोरोंगिरि साननि साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफोरनिसिम गाहाम हामलायथि बावग्रोनानै हारियाव बर' फोरोंगिरिफोरनि गोदोनिफ्राय दिनैसिम बिहोमा होबोनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बेनि अनगायैबो बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानायाव आरोबाव साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफोरखौनो बाहागो लाबोनो खावलायबावनानै बर' हारिनि गेजेराव बयनिख्रुइबो सांग्रांसिन सुबुंफोरानो जादों फोरोंगिरिफोर होननानै बुंबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया। लोगोसे बे फोरोंगिरि सान फालिनाय हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय लोगो गेलेमु नेहाथारि सानसुमा नार्जारियाबो बाहागो लायो। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। दिनै गुबुन गुबुन फरायसालियाव फोरोंगिरि सान फालिनाय बायदिनो झारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै झारबारि इउ.एन एकाडेमियावबो फोरोंगिरि सान फालिदों। दख'रा एबसुनि आफादगिरि परशुराम बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय झारबारि इउ.एन एकाडेमि फरायसालियाव फोरोंगिरि सान फालिनाय हाबाफारियावनो हांख्रायनाय बायदियै गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया बाहागो लायो आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा फोरोंगिरि साननि साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफोरनिसिम गाहाम हामलायथि बावग्रोनानै हारियाव बर' फोरोंगिरिफोरनि गोदोनिफ्राय दिनैसिम बिहोमा होबोनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बेनि अनगायैबो बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानायाव आरोबाव साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफोरखौनो बाहागो लाबोनो खावलायबावनानै बर' हारिनि गेजेराव बयनिख्रुइबो सांग्रांसिन सुबुंफोरानो जादों फोरोंगिरिफोर होननानै बुंबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया। लोगोसे बे फोरोंगिरि सान फालिनाय हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय लोगो गेलेमु नेहाथारि सानसुमा नार्जारियाबो बाहागो लायो। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। दिनै गुबुन गुबुन फरायसालियाव फोरोंगिरि सान फालिनाय बायदिनो झारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै झारबारि इउ.एन एकाडेमियावबो फोरोंगिरि सान फालिदों। दख'रा एबसुनि आफादगिरि परशुराम बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय झारबारि इउ.एन एकाडेमि फरायसालियाव फोरोंगिरि सान फालिनाय हाबाफारियावनो हांख्रायनाय बायदियै गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया बाहागो लायो आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा फोरोंगिरि साननि साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफोरनिसिम गाहाम हामलायथि बावग्रोनानै हारियाव बर' फोरोंगिरिफोरनि गोदोनिफ्राय दिनैसिम बिहोमा होबोनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बेनि अनगायैबो बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानायाव आरोबाव साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफोरखौनो बाहागो लाबोनो खावलायबावनानै बर' हारिनि गेजेराव बयनिख्रुइबो सांग्रांसिन सुबुंफोरानो जादों फोरोंगिरिफोर होननानै बुंबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया। लोगोसे बे फोरोंगिरि सान फालिनाय हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय लोगो गेलेमु नेहाथारि सानसुमा नार्जारियाबो बाहागो लायो। खुलुमबाय, स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। दिनै गुबुन गुबुन फरायसालियाव फोरोंगिरि सान फालिनाय बायदिनो झारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै झारबारि इउ.एन एकाडेमियावबो फोरोंगिरि सान फालिदों। दख'रा एबसुनि आफादगिरि परशुराम बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय झारबारि इउ.एन एकाडेमि फरायसालियाव फोरोंगिरि सान फालिनाय हाबाफारियावनो
हांख्रायनाय बायदियै गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिन नार्जारिया बाहागो लायो आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा फोरोंगिरि साननि साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफोरनिसिम गाहाम हामलायथि बावग्रोनानै हारियाव बर' फोरोंगिरिफोरनि गोदोनिफ्राय दिनैसिम बिहोमा होबोनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बेनि अनगायैबो बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानायाव आरोबाव साफ्रोमबो बर' फोरोंगिरिफोरखौनो बाहागो लाबानो खावलायबावनानै बर' हारिनि गेजेराव बयनिख्रुइबो सांग्रांसिन सुबुंफोरानो जादों फोरोंगिरिफोर होननानै बुंबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिन नार्जारिया। लोगोसे बे फोरोंगिरि सान फालिनाय हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारिजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय लोगो गेलेमु नेहाथारि सानसुमा नार्जारियाबो बाहागो लायो।